हाय लोगोफोर खुलुमबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनो सानदों। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनै जोङो माबोरै बेसन नङाबालासिनो बुद दालिजोंबो माने गणेश बाबानि लादु बे गोजा गोजा गोथाव मोनजायोना दखानफ्राव जायो, बेखौ बानायनो सानदों। आंबो रोङा दे, आंबो सोलोंनायसो आरोना। बेनो नोंथांमोननो देखायनाय, बेनो आंनि सोलोंनाय, मोननैजों मोनसे प्लास जानाय आरोना। स' बिदिबा नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासे। नै आं बुदखौ 1 घन्टासोनि बारा सोमनानै दोनबाय दे। बिनि उनाव आङो नै सुबाय, सुनानै लानानै भिडिअखौ बानायबाय। दा आं नै गेसखौ अन खालायनोसै। नै लोगोफोर, दानाबा आं सारायखौ जानहरबाय। ओमफ्राय दैया रानथ'वाखै लोगोफोर दानाबा आंना दैया रानबाय, साराया रेडि जाबाय। आं बाव रिफाइन हरबाय, नै सानफ्लावार रिफाइन अइल। आंना थावाबो जाबाय। दानाबा आंखौ एसे एसे एवहनसै दे, बारा बुरजा लाया, नै एसे एसे एवनानै बोखांनांगोन आरोना। बेखौ फुरा फ्राय माने फोमोनथारनांगौ आरोना एवनानै। आं सोलोंनायसो दे लोगोफोर, बेसेबां मोजां जागोन आंथ' मिथिया। गिनायबो दंबावोसो, भगबानखौ प्लिज हेल्प मिसो होनखुमाबावो आं गोसो सिङाव। नोंथांमोनासो मा सानो मिथिया, मानो होनबा आङो जानाय थानाय एनि टाइम माने भगबानखौ जेब्लायबो लोगोआव लाफाबाय थानो मोजां मोनो। खाम होजाया दे लोगोफोर। आं दानाबा अरखौ एसे ल' फ्लेमाव दोनबाय। बेनि उनाव आं बेखौ खांनोसै। नै लोगोफोर, बेबायदिनो बै साना, जेनेबा ओरैनोथ' बेखौ इंलिसाव साना होनबाय, बुद माने साना। ओमफ्राय जोङो मेथाइखौबो बै मोनसे साना होनोना जों बर'फ्रा, जायखिजाया मिनिंखौ जेखियानो जाया मानो साना भाजा होनोना। बेयाव नै मस्ला एड खालायबानो साना भाजा जायो लोगोफोर। आं बिदिबो सम सम जायो। बेखौबो मालाबा भिडिअआव लाबोगोन आं दै लोगोफोर, माने न'आवनो बाजारनि बायदि साना बानायनाय आरो। एबार आङो लोगोफोर गोदैनि थाखाय माने नैबे फारसेथिं दै एसे फुदुंसै आं, सिनिनि दै। बेयाव सिनि हरसै, मानो होनबा बे लादुआ गोदै जायोना, गोदै एड खालामनांगौ। नै आंना सिनिया एसे दंबायो गलिनो। ओमफ्राय आं इलाइचि हरबाय। सरि एकदम गारि मटर थांलाय फैलायनि थाखाय आं माखासे भिडिअखौ स्किप खालामबाय। ओमफ्राय नै सिनि होनाय ममेन्टखौ मोनासै आं, सरि। ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन, सिनिखौ आङो बिराद गोदै होदों, मानो होनबा गोदैबासो गोथाव मोनजायोना। ओमफ्राय इलाइचि गरनै होबाय आङो। बेबायदिनो जबहोनांगोन आरो दैखौ ना। ओंखायनो आंना एवनायाबो जाबाय। एबार आं गेसखौ बन्द' खालामनानै बोखांजोबनोसै आरोना बेखौ। जाबायनो, एबार आं बेखौ खांजोबनोसै। लोगोफोर नैबेयाव एसे हालदै हरनांगौ र', माने होनबासो कालारफुल जागोन जोंना बे लादुआ। नै लोगोफोर, माने हालदै हरबाय आं बेयाव एसे, कालार फैयोना जोंनि लादुआ, होनबासो कालारफुल जागोन, नेचारेल कालार आरोना। हालदैयाथ' जेरावबो होजाखानाय, बेलेग कालारफोर होबा एसे बोरैबा मोनोना। नै आं सानैजों सरनानै लाबाय। ओमफ्राय बांद्रायगोन ना खम जागोन? खमाथ' जाया, बांद्रायनोसो हागौ, मानो होनबा आंना बुस्थुआ एसेल'थारना। लोगोफोर नै बेबायदिनो आङो सिनिनि दैखौ बिदिनो लगायजोब्बाय आरोना। खापसेया नांजोबदों दे लोगोफोर, नाथाय भिडिअआ एसे खम जाबाय बेखिनिया। नै लोगोफोर, आं सेपखौ होखांबाय। आं देखायनो लुबैदोंमोन, नाथाय हारसिङाव हायाखिसैना।
एबारना आं बेनि सायाव आरो एसे ड्राइ फ्रुट हानानै होबावगोन ओमफ्राय प्लेटाव साजायनोसै आरोना हाबाय आं नै नायनो हागोन जासाबबाय लोगोफोर जासाबबाय नोंथांमोनहाबो बानाय बेफोर बानायनो रोंनायाबो मोनसे काला ना आरो बिजनेस माबायाव नायोबा बिजनेसबो दङ आरो न'आवबो जानो हायो बानायनानै गाव गाव बानायनायखौ एसे प्राउड फिल खालायोना लोगोफोर लोगोफोर आंना सेब होनाया नैयो एसे फिसा जादों ने माथो खालायनो एसेबां माबा खालामबाय थायाना फार्स्ट टाइम खालामनाय थेवबोथ' एसे नायजादों बायदि मोनो आं ना मा होनो नै लोगोफोर आङो साजायबाय माबायदि नुगोन नोंथांमोनहा नाहरदो नै मोजां नुबायना लोगोफोर आंथ' जेनेबा दखानबो नङा आरो बेखौनो मावबाय थानायनि एक्सपिरियेन्स गैया दिनै फार्स्ट टाइम दै लोगोफोर ओमफ्राय माबायदि जादों अन्नानै कमेन्ट्सआव खिन्थाहरदो ओमफ्राय आं बेखौ जानानै देखायसिगोन आरो प्लास आंना दा फिसाजोआ स्कुल गनानै फैबा बिराद इमप्रेस जासिगोन लोगोफोर बेबायदिनो नोंथांमोनहाबो गावनि फिसाफोरनो बानायनानै जाहो माने गाव गाव बानायनाया एसे बांसिन प्राउड फिल खालामो नङा होनबा आरो गथ'फ्राबो बिराद माबा जायो जोंनि मामियासो दा लोगोफोर नै आं दानाबा दै गिलास लाबाय प्लेट लाबाय सामस लाबाय मोनसे साखिनायनोसै आङो ओमफ्राय आङो दिनै हारसिं नालाय ओमफ्राय ट्राइपडआबो आंना नै बावसो दोननोसै आं बेनिफ्राय जानानै देखायनोसै दै नै लोगोफोर जानायनोसै आं नोंथांमोनहाबो बानायनानै जानो हागोन ट्राइ खालाम माने रावबो सोलोङाबा बा खालामफेराबा माने माबा जाया नालाय सोलोंनाय गोसो थायोब्ला नाजानाय थायोबा गासिखौबो खालामजोबो आरोना मुबांखार बायदि जानानै देखायथारबायना दिनैबा फाइनालि ओमफ्राय जायखिजाया लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो स' आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय अननानै नोंथांमोनहा प्लिज लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालायनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जेब्लानाखि आं गोदान भिडिअ' आपल'ड खालायगोन अब्ला नोंथांमोनाव नटिफिकेसना सहैगोन स' थेंक इउ